गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैबो ओंख्रि संनाय भिडिअखौनो लाबोदों आङो। दिनै थास' बिबारजों नाजों ओंख्रि संनाय भिडिअ बानायनो नागिरदों आङो। जोंहा नाथ' ना सिंगि सोमना दोननाया जोबाखैना, जाग्राफोरानो गैया नालाय, बिनिखायनो मानैसो लाबोबाबो बेखौनो खैबारबा जाजायो। ओमफ्राय बे मानैसो दोंबावोना बेखौ थास' बिबारजों जानोसै आरो। थास' बिबारखौलाय दाखालि साननैसोबो जाबायमोन जानाया, नाथायबा नाजों खनसेबो जानाय जायाखै। जानोसै आरो नाजों खनसे। ओंख्रि संनाय भिडिअ बानायनायनि सिगाङावनो र' आङो मोनसे कुइसननि एन्सार होनो नागिरदों। बे कुइसनाथ' बै साननैसोआवबो गेजेर गेजेर फैबाय थायोमोन, ओमफ्राय दाखालिबो फैबावदों नालाय, ओमफ्राय दाखालि फैनायाव आङो रिप्लाय हरखादों। दिपा बसुमतारी नामा नोंथाङा दि खालामहरदोंमोन आब' लाहालाय जुदा जामारबाय नामा होननानै खालामहरदोंमोन। ओमफ्राय आं खोन्थाहरदोंमोन ना भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन र' मालाबा होनना। आङो ना ओरैबायदि आरो सोरबा भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन होननानै रिप्लाय हरना लाबाथाय सानफ्लांबाय थायो आरो, आंनि भिडिअखौ नेनानै दङ दां होननानै सानफ्लांबाय थायो। नेयो ना नेया मिथिया, जिखिजाया सानना लायो आरो आंसो। जोंहालाय जुदा जायाखै, जुदा जानाया अब्लाबो जानाय लोंनायफोरा एसे आलदा आलदा। बेखौथ' बे गामिनि गासैबो मिन्थिखायो आरो खाथि खालानि गोबाङानो मोन्थिबायबो जानो हागौ आरो खायसे मोन्थियाखैबो जानो हागौ। आरो जायफोरा मोन्थिदों बिथांमोनाबा मा रोखोमै मोन्थिदों, बिनिखायनो आं दिनै एसे खोन्थाहरनो होननानै सानबाय आरो। उनावबाबोथ' मिन्थिखागोन नालाय, बिनिखायनो खोन्थाखानायानो मोजां। जोंहा आइ आफामोना जोंजों जमा ओंखाम जाया, बेलेग संजायो बिसोरो। ओमफ्रायो जोंबो बेलेग संजायो आरो। जोङो जाहामुथु, आं, ओमफ्राय हिमानसि बिफा, जों साथाम। हिमानसि बिमाबो जागोन जोंनिया, बे दायो फैथ'वाखैना, बिनिखायनो दा हिमानसि बिफा, आं, मुथु जों साथामल' आरो। ओमफ्रायो आइमोना आइदो आफादो बेलेग संजायो आरो। जोंनि किटसेनाव नङा, बिसोरनिया एक्सट्रा किटसेन दंखायो। मानो थाखाय बेलेग संजायो नोंथांमोनाबो साननो हागौ नालाय, बिनिखायनो आं खोन्थाना होस्रानोसै फुरा क्लियारहैनो। जोंहाथ' कृष्ण धोरोम नालाय लोगोफोर, कृष्ण धोरोमाव गोबां बायदिसिना नेमखान्थि दङ। आंबो सिगाङावहाय मोन्थियामोन, जोंहाबो बाथौ धोरोमसो नालाय, ओमफ्राय दा बेयाव फैनानै दा एसे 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 मोन्थिलांबाय आरो। जै गुरुफोरनि बादि आरोना कृष्ण धोरोमाबो थाखो थाखो दिक्षा दङ। ओमफ्रायो गिदिर दिक्षायाव सहैबाथाय रावनिबो ओंखाम संनाय मोनजायानो आरो। खामल' नङा, जिखि जाया बायदिसिना बुस्थु साहा फुदुंनाय, ओमफ्राय आरो इदिनो फिथा बायदिसिना बानायनाय, बेफोर गासै बुस्थुखौनो मोनजाया आरो। ओमफ्राय संला संलि अगदाबफोरावबो मोनजाया, बिनिखायनो बिसोर आइमोना एक्सट्रा जायो दा। खिन्थु बिसोरो मालायनो संनानै जाहोनो मोनगोन, मालायनि संनायखौसो ओमफ्राय गावसोर मोनजाला, बेबायदि आरो। बे दिक्षाखौ आफाया सिगां क्लास टेनावहाय फरायबाय थानाय समावनो लागोन होननानै गोसोआव थांखि लानानै फैखानायनो, बिनिखायनो दा बोराय बुरै जाबाय नालाय, ओमफ्राय बे माबायाव आवगायबाय आरोना, बे दिक्षा लानायावहाय आवगायबाय। बेखौ लानायनि सिगाङावनो जोंखौ माबायाव सिस्लायाव जमा लेंहरदों आरो आफाया बिहामजो सानैखौबो। ओमफ्राय जोंहा बिबोनाङाथ' गैयामोन, जाहा मुथा दंमोन, जों साथामखौबो लेंहरनानै खोन्थाबाय आरो जोंनो गावसोर बे दिक्षा लानोसै समावहाय, जोंबोथ' मिथियाखैमोन ना, ओमफ्राय जोंनो खोन्थाबाय जोङो ओरैबायदि ओरैबायदि दिक्षा लानोसै, बेबायदि दिक्षा लाबाथ' जोङो नोंसोरनि संनाय मानायखौबो मोनजाला, रावनिबो मोनजाला, माथ्र जोङो एक्सट्रा संनानै जानांसिगोन। नोंसोरो जोंखौ जेबो सानाबानो जाबाय। आङो गोदो क्लास टेननिफ्रायनो बे माबायावहाय आवगायगोन होननानै आङो थांखि लानानै फैखानाय, ओमफ्राय आं दिनै थांखिखौ जाफुंहोनो थाखाय आखायाव लाबाय। ओरैबाय नोंसोर जोंखौ गोथाव गोथाव जानो लुगैनानो, जुथि जानो लुगैनानो बेलेग जानो नागिरदों ओरैदों होननानै सानाबानो जाबाय, ओरैबाय इदि होननानै बुंनाय आरो जोंखौ। ओमफ्राय जोंलाय एसे बुंदोंमोन आरो, बोराय बुरै बैसो समावथ' गाव खस्थ' खालामनानै जास्लायस्लाय मालायनि मावनाय दांनाय मोनजाबा आराम जायो नालाय, ओमफ्राय एसे बादा होदोंमोन आरो, आवगायाबा मोजां जागौमोनदां ओरैगौमोनदां, नोंसोरनो मालाबा समाव लोमजागोन मागोन, बोराय देहा जाबाय बुरै देहा जाबाय खस्थ' मोनगोन ओरैगोन होननानै एसे बादा होदोंमोन। नाथाय मा खालामनो आरोना, मालाय इसेबां गोबावनिफ्राय थांखि लानानै फैखानायखौ फेलें खालामा रिया होननानै बुंबाय। ओमफ्राय फेलें खालामाबाथ' मा खालामनो आरो, जोंबोथ' बेबायदि इसिबां गोरा थांखि लाना फैनायखौ सिमफायना होनो हायाना। ओमफ्राय दे होनबालाय होननानै जोंबो। हगारना होबाय आरोना बिसोरखौ गावसोरनि गोसो बादिनो। आरो जोंबो बोगथाना लाखिबा बिसोरनि गोसोआबो खुसि जानाय नङामोन ना। ओमफ्राय दा बेलेग बेलेग जानाय जायो आरो। दा बेलेग जाबाबाबो जोंहा आइमोना जोंखौ बायदिसिना सानजानो गियो नामाथाय, ओमफ्राय जिखि जाया मानो मैगं संबाबाबो भाजा फिसा संबाबाबो गासिखौबो अननानैनो हरबाय थायो आरो जोंनो। नाथायबा जोंनिखौथ' मोनजालाना इसोरो, जों गोथाव गोथाव संना जाबाबाबो जों हरनो हाला आरो। दा आइमोनाबो बेलेग जानाय जायो, जोंबो बेलेग जानाय जायो नालाय, बेनिखायनो ओंखाम ओंख्रि संनाया आंना खम खम जायोसै आरो। सोरबा सोरबा मालाबा मालाबा बुंहरना साराय फिसायाव इसिबां खम ओंख्रि संदो सोरनो थोनो बेलाय, मानो इसिबां खम संदो ओरैदो होननानै बुंहरना, बेनिखायनो दिनै आङो मोजां खोन्थानानै होबाय आरोना। थुदो अब्लालाय लोगोफोर, आङो थास' बिबार खाहैनोसै दा मोनायावहाय गोथाव ज्रेम संनानै जानोसै आरोना। लादो बेखौनो लादो। काटे काटे करि। बारियाव मोनफैबाय आङो दिंखिया, है दिंखियासोनो माबा थास' बिबार खानो फैनाया मोनफैबाय। बिबारालाय मेरला दंथारो, ओमफ्राय माबासो थाम्फैसो दंसै नामाथाय, हाग्रा बारिबो नालाय थाम्फैयाथ' थाखागोनखा। अब्लाबाबो खानानै लांसै। नैलै आगै थास' खानायाव मेथाइ खननाया मा जाथारगोन नोङो गोदोनायाव। मेथाइ खनै खनै मैगं खानांगौ। जायाखैलै, जायाखै र'। मेरला न'? थोबायलै। दुगैनोसैलै आं, मानलु मानलु मोनबाय। आङो थास' बिबारखौ खानानै लाबोखांबाय, ओमफ्रायो बिराद गरम मोनबाय, बोथोरा जोम जोमथार नालाय, अखा दोमैगासिनो, टाइमालाय बाराबो जायाखैमोन, 3था माहै बारबाय आरो। ओमफ्रायो दुगैग्रोनासो लानोसै आङो, बिनि उनावहायसो जानायाथ' दा मोनायावसो जाखागोन नालाय, ओमफ्राय दा मोनायाव नुसिगोन आरोना संनायखौ माबोरै संगोन बे अनजिया थास' बिबारखौ। थास' बिबारखौलाय मेरला संखांखाबाय संखांनायालाय।